सिलिगुरियाव पुस्का जानोब्ला नोंथांमोना बेयाव फैनो हागोन बिराद पुस्का मोनो सिलिगुरियाव तो पानीपुरी होनना बुङो बेयाव पुस्का बिराद मोनगोन हेलो लोगोफोर वेलकाम टू माय अगेन यूट्यूब चैनल तो आङो दा दंफैयो सिलिगुरि बिधान मार्केट आं दा बिधान मार्केटाव हाबगोन बेनिफ्राय हंकं मार्केटखौबो नोंथांमोननो देखायगोन तो जेसेबां हायो आं मार्केटनि बिखय नोंथांमोननो देखायगोन बेयाव सिलिगुरियाव ओरैबादि माने चिपेस्ट मार्केट बेयाव गासिबो माने 80-70% गासिबो चाइनिज प्रडाक्ट जाजोबो तो आं दा दंफैयो बेयाव सिलिगुरियाव तो बेयाव बेसेबां माने सब चाइनिज प्रडाक्ट मोनजोबो ओरैजा मार्केटखौ नुगोन बेफोराव मार्केटखौ नायनो हागोन ओरैजा आरो हंकं मार्केट दङ बेयाव नुगोन हंकं मार्केट लेन्ड दं हरैथ' थांबानो हंकं मार्केटखौ मोनगोन आरो ओरैजाय नायबा गासिबो बेयाव जुता सेन्डेलनि गासिबो दखान नुगोन तो दखाना जोबोद दङ बेयाव नोंथाङा बहुत सस्तानि जुता मुजा बायनो मोनगोन ओरैजाय दं हंकं मार्केटा हिफाराव आं दा थांगोन अखा हादों अखा हानानै बिराद लेथ्राबो जाबाय ओमफ्राय दखानफोराबो खायसे माने बिदिनो तिरपुलिजों खोबजोबनानै दङ
जुदि लानोबा बेयावनो बेफोरावनो लानो हागोन र' बे जितु बेग नुदों आंबो बेयावनो सिलिगुरियावनो लादोंमोन बेयावनो बिधान मार्केटावनो खिन्थु बेयाव नङा आं हरैजाय साइडआव लादोंमोन बेलेग साइडआव नोंथांमोनाबो जुदि फैयो अब्ला बेग सेग लानो सानोबा अब्ला बेफोरावबो मेल्ला मोनगोन थ' मेल्ला दखान दं नोंथांमोना जुदि लानो सानो अब्ला फैबानो जाबाय बिधान मार्केटाव हंकं मार्केटाव भिडिअखौ नायनानै मोरै मोनखो थ' मोजां मोनदोंबा जुदि लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामखांनायनि उनावहाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे जेब्लाखि आं भिडिअ हगारो अब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन गोलैयो आं बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थ' दिनैसिम अब्ला भिडिअआ एसेबांनो जोब्बाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय